नंगौ बे समाव बयबो मिथिगौ साननैसो सिगांनिफ्राय जोंनि हारिमुखौ लानानै एबा बर'नि हारिमुखौ लानानै गोबां ससियेल मिडियाफोराव सावरायगासिनो दं आरो जों बुंनो थाङोब्ला दिनैनि गेजेराव एबा दिनैनि समाव बर'खौ बांसिन सिनायथि होनो हायो होनना बुंबा जोंनि हारिमु जायखिजाया मानो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां हारिमु मोसानाय दङ खमैबो मोन 18निफ्राय 20नि गेजेराव हारिमु मोसानाय दं दा बेखौ लानानै जोंहा गोबां गोग्गानाय दं नाथाय माखासे सुबुंफोरा एबा माखासे दैदेनगिरिफोरा बैसागोनि मुङावहा गोबां रंजानाय एबा हारिमु दिन्थिनाय हाबाफारियावहा गोरोन्थि मावलांबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बेखौ लानानै दिनै जों सावरायनो थांगोन मानो होनबा थांनाय साननैसो सिगां उदालगुरि जिल्लानि रौता रंगमन्चआव मोनसे बैसागु खुंनाय हाबाफारि लादोंमोन आरो बेयावहा बैसागु खुंग्रि मोसानाय हाबाफारि लादों होनना जों मिथिना मोननाय जादों नाथाय बै बैसागु खुंग्रि मोसानायखौ लानानै गोबां गोरोन्थि जादों होनना बुंदों आथिखालनि गोदान मेथाइ एबा गोदान मडार्न संफोरखौ लानानै बेयाव बैसागु खुंग्रि मोसानाय होदों बेखौ लानानै गोबां ससियेल मिडियायाव सावरायदों गोबां हारिमु आफादनि सोद्रोमाफ्राबो सोंखारिनायखौ नुदों थिग बेखौ लानानै दिनै जों बर' हारिमुनि एबा मिरु हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म बिथांखौ जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव लाना फैदों बै रौता ओनसोलावहा बैसागो रंजानायाव बैसागु खुंग्रि मोसानायावहा माबायदि बेबायदि जादों थारैनो बियो बैसागो खुंग्रि मोसानायाव गोलैयो नामा बेखौ जों मिन्थिनो नाजानो थाखाय जों बिथांजों जों सासे आलासि लाना फैदों आरो बेजों जों दायो सावरायनो थाखाय हाबाफारि लादों बे समनिफ्राय नायोबा जोंनि बैसागि खुंग्रिखौ जों मोनसे सिस्टेमजों दोंनै दोंथाम बा दोंब्रै गुबुन गुबुन बेलेग बेलेग मोसानाय आरो मेथाइनि मोसानाय बे मेथाइनि मोसानायजोंसो जों बासिनाय जायो जानो हागौ बेजों लोगोसे बे मडार्नावबो एक्सपार्ट जानो हागौ खिन्थु जोंनि बैसागुथार बे गंसे बैसागुखौ बियो आखा फाखा दोंब्रै दोंबासो मोसानायाव बयनिख्रुइ साबसिन जानो हानांगोन खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांमोनखौ बे समाव बरायबाय लोगोसे आं बड'लेण्ड बुब्लिनि डाइरेक्टर काम एडिटर आरो दिनैनि बे हाबाफारियाव आं मोनसे टक श' लादों बे टक श'आ जाहैबाय मोनसे हारि थांना थानोब्ला बा मोनसे हारिया सिनायथि होनोब्ला राव धोरोम हारिमु गासैबो थानांगोन आरो गोख्रों जानांगोन आरो बे फोसाबथाय महराव जानांगोन थिग बेखौ लानानै दिनै जों बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आवहा जर'खा आलासि लाना फैदों आरो मोनसे जर'खा हाबाफारि लादों आरो बे आलासियानो जाहैबाय जोंनिनो बर' हारिमु एबा मिरु हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म बिथांखौ जों हांख्रायना लाबोदों स' बेखायनो गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नोंथांखौ बरायनाय जाबाय खुलुमबाय मस्ट वेलकाम बे समावहा जों बिथांजों गोबां सावरायगोन जोंनि बे बर' हारिनि हारिमुखौ लानानै आथिखालाव माबायदि सोलिदों आरो माबोरै जानांगौ जोंनि आगुनिफ्राय सोलिबोनाय गोदो गोदायनिफ्रायनो माखासे सोलिबोनाय हारिमुखौ लानानै दिनै सावरायगोन दा गिबियावनो जों नोंथांजों जोंनि बर' हारिनि हारिमुखौ लानानै जेरैबायदि दा गुबुन हारिफ्रा दिनै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामगासिनो नङा होमबा थिग बेबायदिनो जों बेफोरखौ सावरायलांगोन दिनै दा गिबियावनो आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुगैयो जे हारि मोनसे जानोब्ला राव धोरोम आरो हारिमुवा गोख्रों जानांगोन दा बेबायदिनो जोंनि बर' हारिनि हारिमुवा माबायदि जानानै दं एबा माबायदि सोलिगासिनो दं आथिखालाव नोंथाङा सासे दा मिरु हारिमुनि आफादगिरि हिसाबै मा बुंगोन दा बेखौ लानानै जोबोद मोजां सोंनाय राजिब बसुमतारी नोंथां दा गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि गासै रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दा फंबाय जोंहा राजिब बसुमतारी जे बाथ्राखौ सोंदों बेयो जोबोद मोजां सोंथि दे राव हारिमु आरो धोरोम गैयाब्ला जोङो मोनसे हारिया गसंथानोनो हाखाया जों बयबो मिथिगौ राव आरो थुनलाइ हारिमुवानो जे हारिनि सिनस्रि जायनि सायाव सोनारनानै मोनसे हारिया थांनानै थायो बे अथेन्टिक आरो बे अति सैथो गतिके जोङो जोनोम जानायनिफ्राय बर' हारिया मानि सायाव सोनारनानै थांदों होनोबा थुनलाइ राव बेनिफ्राय हारिमु बे जुदि जोनोमजों फैफायामोनब्ला जोंखौ बर' होननानै सिनायनो हानाया गोब्राबमोन माने फिसा हारिया बे मुलुगाव गिदिर हारिनि नाख्रेबनाय बा माबानायजों ओरैनो अट'मेटिक गोमोरलांखायो दा खिन्थु जोंहा भाग्यवान जे बर' हारि बा बर' माहारिया जे गावजों लोगोसे जोनोमजों लोगोसे जे हारिमुखौ लानानै फैदों बा रावखौ मोनबोफादों बे जोंनि बिराद भाग्यवान ओंखायनो बेखौ लानानै आं जोबोद गोजोननाय मोनो गोबां हारिया थैलांबाय नाथाय बर' हारिखौ फोथैनो गोब्राब जाबाय
थैहां जादोंब्लाबो मोनसे समावहाय गोमोरहां जादोंमोनब्लाबो बयनिबो गोरों गोराफ्रा बागदावखांनो गोनां जादोंमोनब्लाबो दा खिन्थु सिरि मोनफिननानै गोबां थाखोआव आवगायनो हानानै जों निस्सय माने आगोर मोननाय बायदि जाफिनबाय। बिनि जाहोना बेनो जाय हारिमु जोंहा हारिमु होनब्ला गासैबो मावनाय दांनाय जानाय लोंनाय फरायनाय लिरनाय गान खननाय मेथाइ दामनाय रोजाबनाय गासैखौबो बुजायोब्लाबो खिन्थु हारिमु जों जेखौ गायनाय फुनाय आरो मोसानाय खननाय दामनाय देनायखौ लाग्रोनि अब्ला बे बेलायाव जों दामनाय देनाय मोसानाय खननाया बेसे स्ट्रं प्रिथिबियाव माने आखाइ हानो बा भाव लानो हायो बेखौ नोजोर होबानो जों हमनो हायो। सिनेमाखौ जों नायो बा जिखुनु मेथाइ देंखोखौ जों बयबो मोजां मोनो इभेन दाउस्रि दाउला जिब जुनारफ्राबो मोजां मोनो नङा होमबा माने मेथाइ आरो देंखो मोसानायफोरखौ मोजां मोनै खुनु प्रानि गैया। दा बे बेलायाव जोंहा दोरोङारि हारिमु जे गावहानो मोनसे मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय खननाय दं। बेनो जाबाय जोंहा खेराइ कृष्टि बाथौनिफ्राय फैनाय खेराइ कृष्टि धोरोमनि 18 फाथालि 16 फाथालिनि मेथाइफोर दं मोसानायफोर दं। दा बेफोरजों लोगोसे जोंहा माखासे जोंनि फक मोसानाय बागुरुम्बा बारदै सिख्ला आरो जाय सागोलाव बोनाय खामाव बारखोनाय मोसानाय आरो बारदै सिख्ला मोसानाय दावस्रि देलाय मोसानाय माने मोसाग्लांनाय मोसानाय दाउ थै लोंनाय मोसानाय बेबायदि खैजिमा फनाय मोसानाय जारा फाग्लानि मोसानाय सिख्रि सिख्ला मोसानाय थिग बेबायदि गोबां माने 18थासो बर'आ माने गोग्गानो हानाय मोसानाय मेथाइफोर दं। दा बेफोरखौ दा बे मेथाइफोरखौ मोसानायखौ लानानैनो जोङो रोजाबनानै मोनसे समावहाय जोंनि दैदेनगिरिनि गेजेरजों मोनसे समाव गुवाहाटीआव दिल्लीयावबो माने नेशनेल एवार्ड मोननो हालायलायनाय जादों बागुरुम्बाखौ मोसानाय बे 26 जानुवारियाव बे 1957आव जादोंमोन। दा बेवहाय अस्तार कामिनी नार्जारी आरो दैदेनगिरि जोंनि सतिश चन्द्र बसुमतारीनि दैदेननायावहाय बेफोर मोनसे बिराद मोनसे गोसोआव लाथावना मोनसे जारिमिनारि मोनसे देरहासार बर' हारिमुनि मोनसे जानानै फैदों आरो गोबां समाव बारदै सिख्लाखौबो मोनबोनाय जादों। थिग बिनि गेजेरजोंनो दा बे बर' हारिमुनि दोरोङारि आइटेमफोरखौ जोंनि दुलाराय बर' हारिमुवा जे समाव जोनोम मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव 1991नि 20 जुलाइनिफ्राय आरम्भ खालामनानै दि गुबुन बर' आन्दलनि दोहौआव जे गुबुन माने आफादखौ जेरैहाय बर' साहित्य सभा आरो एबसुजों लोगोसे आबोब आरो दुलाराय बर' हारिमु आफाद बिनि उनाव साख्रि आवला आबादारि बायदिसिना माबानो गोनां जादों। आरो बै समाव बर' फरायसा सानबायमोन जे आन्दलन खालामनानै जों गासैखौबो जोंनो मावजोबसै बा जों माबा ससाइटिखौ बेबायदि मोनसे संस्कार खालामाबा जोंनो आखाइ होआबा उफाय गैला होननानै गासैबो बेलायाव आखाइ होनो गोनां जादोंमोन। उनाव मोनसे जाबाय बिदि खालामब्ला मोनसे निति रितिया अस्तित्वआनो थानाय नङा माथो गतिके जों बेखौ आन्दलन खालामनायनि गेजेरजों बेखौ फोजोबनानै लायोबा बेखौ दोनफिननो बा दाफिननो बहुद गोब्राब जागोन। ओंखायनो बेखौ थाब सिरि मोनफिननानै ओरैबायदि खालामबाय जे गोबां बिथिङाव जों जाय इम्पर्टेन्ट जेरैहाय माने फरायनायनि बेलायाव साहित्य लिरनाय फरायनाय लिरनाय आयदायाव आरो बिदि हारिमुनि आयदायाव आरो हिन्जाव महिला आइजोफोरनि आयदायाव बिदि गुबुन बिथिङाव जाहाथे डेभेलपमेन्टआ जानानै थायो बा गुबुन बिथिङावहाय मोनसे आफाद दानानै होनानै बे आफादनि गेजेरजों जाहाथे गावबा गाव मोनसे जाथिनिखौ माने संस्कार बा उन्नति खालामनो हायो बिनि थाखाय दानानै होनाय जादों। आरो दुलाराय बर' हारिमुखौबो दाफानानै बे समनिफ्रायनो दुलाराय बर' हारिमु आफादा दैदेनगिरिजों लोगोसे माखासे जोंनि गेजेराव अस्तादफोर नागिरलायनानै दिहुननानै जोंनि गेजेराव जायफोर एसे रोंनाय दङ जोंनावथ' बेबायदि एक्सपार्टफोर इसेबां गैया गुबुन बिदि गैया होननानै जों गुबुननि आमेरिका चाइना जापाननिथ' हावलाद लानानै एवथार लानानै फैनो हाया। दा जोंनि ट्रेडिसनेलाव जोंनियानो गोरों जानांगोन जोंनियानो फोरोंनाय जानांगोन नङाबा नों मालायनि हाव लानानै अस्ताद लानानै फैबा बिसिनि हारिनिसो महर लाजोबगोन ना। सासे राजबंसि माने स्काल्पटरा जुदि बर'नि सोरबा सासेनि महर दाननांगौबा बे गावनि माने महरा थांथारगोन आरो बर'आव बबेबा राजबंसिखौ दाननांगौबा राजबंसिनि बे महरा फैथारो। ओंखायनो बेबायदि बेलायावहाय जोंनि हारिमुखौ जोंनो जोंनि अस्तादफोरनि गेजेरजोंनो जोङो सोलोंनानै फाहामनानै लानांगौ बेखौ बुजिनानै साननो हनो गोरों माखासे हारिमु आयदायाव बहुद सरसा खालामग्रा बिथांमोननि गेजेराव साननाय हनायनि गेजेरजों बेखौ गोदो हारिमुवा जेरैहाय
दानि खननाय मोसानाया गासैबो खुगा खुगा जानानै दंमोन होनबा दा खुगा खुगाबाथ' सासे अस्टार थैनानै थांबानो गोमानानै जे उननि मानसिफोरनि बेलायावहाय बियो दोरोदजोबो दा मोसानाय महरा मारैमोन बेखौ बावबाय ओमफ्राय सोरनियावबा गोदान सोरजिबाय बेबायदिनो भेरि जालांबाय थायो आरोखि नंखायनो बे मोनसे दोरोङारि मालाय मा जानो बे मोनसे ट्रेडिसनेल मालाय मा जानो जोंथ' बेखौ सिस्टेमेटिक मोनसे इउनिफर्मिटियाव लाखिनायाथ' दरखारथार नंखायनो लाखिनोबा जों मारै हागोन सिन्था खालामबाय जे बेखौ लिटारेचाराव मोनसे कनभार्ट खालामनानै बेखौ बायनो जिनो गोमानो रोङै खालामनानै दोननो हायोबा मोजां जागोन नामा नों बेजों सिन्था खालामनानै जे बेखौ रिटेन फर्मावहाय नटिसनाव खोख्लैनानै बे ट्रेडिसनेल फर्मखौ माने नटिसनाव खोख्लैनानै जाहाथे बयबो नायनानै बुजिनो हायो बे माबाहाय लिटारेचाराव कनभार्ट खालामनाय जादों जे बागुरुम्बानिफ्राय आरम्भ खालामनानै बारदै सिख्ला मोसानाय बिभिन्न मोसानायखौ गासैबो नटिसनाव खोख्लैनानै बेनिफ्राय बेखौ बयनिबो थाखाय गोरलै खालामना होनाय जाबाय जे जाहाथे बेखौ नायबानो बयबो सोलोंनो हायो बा फोरोंनो हायो बेबायदि मोनसे ओमफ्राय बे मोनसे गोमानो रोङै जानानै थांबाय जुदि बारलांफा थानानै जुदि बारलांफा थैलाङोब्ला बिनि उना बेबायदि फोरोंनो रोंना रोङा समाव माबा थायोमोना मोनसे मा होनो सन्देह थाथ'मोन दा खिन्थु सन्देह थाला जोंना बायदिबाय दाजाथों सोरबा बारलांफा चक्रआ थैलां आदारावहायना थैलांब्लाबो बिसोरनि फोरोंनाय आदब खान्दाया बे आदब खायदाया लेखायाव थाजोब्बाय गतिके बे दोरोदला बे इउनिफर्मिटिजोंनो बयबो एखे रोखोमै एखे इउनिफर्मजोंनो दा जोङो माबानो हाबाय आरो मा दा फैनानै बिजाब दिहुनबाय दा बिजाबल' दिहुननानै थाबथायाखिसै खिन्थु दुलाराय बर' हारिमु आफादनि बे गले गले वार्कशपनि गेजेरजों अस्टारफोरखौ लानानै गले गले वार्कशप खालामनाय बिनि गेजेरजोंनो लेखाखौ दिहुनखांनानै मा सिन्था खालामबाय दिहुननानै लेखाखौल' दोनबाथ' जानाय नङा बेखौ बबेबा मोनसे इनस्टिटिउसन बा कलेजफ्राव जोङो सोलोंथायाव माने एकाडेमिक कारिकुलामावहाय सोसननो हायोब्ला मोजां जागोन नामा आसान नायनायखौ सर्टिं आउट खालामबाय जे एरै खालामो बेखौ जों बबे लेभेलाव खालामनो हाई स्कुल लेभेलाव खालामनो ना हायार सेकेन्डारि लेभेलाव खालामनो ना डिग्रि कर्सआव खालामनो ना MA कर्सआव खालामनो ना सानै नायबाय जे सेकेन्डारि लेभेलावबो माबा जाया एसे आवगायखानाय दा नै MA आवथ' जाहैखाया दा नै डिग्रि लेभेलाव खेबसेनो 3 years डिग्रि कर्सखौ सिन्था खालामनानै बेनि स्टेन्डार्ड लेखाया जानो हागौ बिनि रिटेन फर्मफ्रा लेभेलफ्रा साजायनायफ्रा माने डिग्रि स्टेन्डार्ड खोब जानांगौ खिन्थु ट्रेडिसनेल हिसाबै जोंहा जे अथेन्टिक बे अथेन्टिकखौ रैखा खालामनानै सोलोंनायानो बेसेबांबा मोनसे बेस्टखा नंखायनो बेखौ जोङो बे उन गाहाय गोजौखौ बांद्राय सिन्था खालामाबालानो डिग्रि कर्सआव जोङो डाइरेक्ट खालामो डिग्रि कर्सआव डाइरेक्ट थिक खालामनानै दा बेखौ बिनि मथे साजायनानै आरो बेखौ आगोलाव गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय माबा खालामनो नागिरदोंमोन जों एफिलिएसन लानो नागिरदोंमोन इन दि मिन टाइम बड'लेण्ड इउनिभारसिटि फैनाय लोगो लोगो बड'लेण्ड इउनिभारसिटिजों जोङो माबा रायज्लायनायनि गेजेरजों एफिलिएसन मोनबाय थिग बिदिनो थांनाय 2018 मायथाइनि 1 नभेम्बरनिफ्राय क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज दा माने मा होनो डक्टर सभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज मुङै मिथिबाय दा बेवहाय जोङो 2018 मायथाइनि 1 नभेम्बरनिफ्राय बे सोलोंथाइखौ जोङो स्टार्ट खालामनाय जादों दा बयबो मिथिगौ दा स्टार्ट खालामनानै फार्स्ट बेचआव 27 जनल'मोन एनरलमेन्टआ 27 जन स्टुडेन्टफ्रा लाबाय जोंनि साबजेक्टआ जाबाय मा खाम सिफुं सेरजा आरो मोसानाय खननाय मोनबा डिपार्टमेन्ट जाहैबाय आरोखि खाम सिफुं सेरजा खननाय आरो मोसानाय दा बे मोनबा साबजेक्टनि साफा इन्सट्राक्टर नांगौ साफा डेमनस्ट्रेटर नांगौ बिनिफ्राय एकम्पेनिसफोर नांगौ दा बिनि गेजेरजों बेखौ सामलायनो हायो आरोखि जाय हक जोङो खेबसेयैनो बेबायदि फार्स्ट इनक्लुसन बा स्टार्टिंआवहाय सासे रेगुलार टिचारथ' मोना आरो जोंनि ट्रेडिसनेलखौ फोरोंनो हानाय सोरबा मास्टार डिग्री लाना फैनाय PhD लानायाथ' हाया बेखौ नोङो जोंनि गोरों जानाय राइट फ्रम द भेरि बिगिनिं जाय माने अस्टारा एक्सपिरियेन्स बिसोरसो बेखौ फोरोंनो हागोन बेहा माने बिनि जेनेरेल डिग्रीया दाजाथों MA दाजाथों बा बिबो जानो हागौ खिन्थु बिनि सोलोंथाइनि गियाना माने बेनावसो दङ जेराव जाय मानसिया माने एक्सपिरियेन्स मोनखानाय बिसोरसो फोरोंनो हागोन दा ओंखायनो बेबायदि मानसिखौ लानानै जोंनि गेजेरावनो जों साथामसोखौ माबा खालामनानै टेम्परारिलि कलेज अथरिटि बा फेकाल्टिजों रायज्लायनानै बिदिनो मान्थलि सामथिं माने रिमिनेरेसन होनायनि गेजेरजों माने लानानै फोरोंनाय जादों आरो
नंगौ बे समाव बिथाङा बर' हारिमुखौ लानानै गोबां बाथ्रा बुंबाय आरो खोब गनायथाव बाथ्रा दिनैनि समाव मोनसे हारिया सिनायथि जायोब्ला बांसिनै जों हारिमुनि गेजेरजोंसो सिनायथि होनो हायो बा सिनायथि लानो हायो थिग बेबायदिनो दिनैनि समावहा जों जोंनि बर' हारिमुखौ मोजाङै दिन्थिफुंनोबा बा फर्माव लाखिनोब्ला माने जों मोनसे बिनि नेम निथि थानांगौ नङा होमबा थिग बेबायदि नाथाय आथिखालाव ओरैबायदि नुना मोनो जेरावहा माखासे समावहा भुल जाया जायो गुबुन हारिफोरनि हारिमुआबो जायो नाथाय जोंनि बर'नि गेजेरावबो ओरैबायदि जाना मोन्दों दा मैया दाखालिसो नोंथाङा नुना मोन्दों जानो हागौ जे उदालगुरि जिल्लानि रौतानि मोनसे हालामावहा दा बैसागो खुंग्रि मोसानाय होननाय मोनसे हाबाफारि जादोंमोन दा बेयावहा जों ओरैबायदि नुना मोन्दों जों उन्दै आगुनिफ्रायनो नुबोदों जे जों उन्दै बैसोनिफ्राय नुबोदों बैसागु खुंग्रि मोसानाया मोनसे हारिमुजों गोरोबनाय जानांगोन बिनि दामनाय देनाय रोजाबनायफोरा हारिमुजों रोजाबनाय जागोन नाथाय रौता ओनसोलावहा बैसागो खुंनाय दायो बैसागो बोथोर नङा होमबा दा बैसागो बोथोर खुंनायावहा दा बैसागो खुंग्रि मोसानायाव मोनसे गोरोन्थि माने नंगौना नङा बेखौ जों आं नोंथाङासो डिसाइड खालामसिगोन दा मानो होनबा नोंथाङा सासे दा हारिमुनि आफादगिरि थारैनो बे क्लिपखौ नोंथांनो आं दसे दिन्थिनोसै दा बिदिबा बे समावहा नोंथाङा नुना मोनबाय बे मैया दाखालिसो बे मोसानायखौ दासो नोंथांनो आं दिन्थिबाय जे दा बे समावहा बै मोसानाया थारैनो बे बर'नि बैसागु खुंग्रि मोसानाय जादों होनना नोंथाङा सानो ना थोंजोङै बुंनो थाङोब्ला बेखौ बैसागु खुंग्रि मोसानायनि मोनसे बादायनाय फोरबो होननानै बुंब्ला आंना गोरोन्थि जागोन ना बिसिनानो जामारदों बेखौ बुंनांगौ गोब्राब जाबाय खिन्थु आंनि नुनायाव जोनोमनिफ्राय नुनायाव बा जे समनिफ्राय बैसागुआव स्टेज लेभेलाव बा मोनसे मोजां फर्मावहाय कम्पिटिसन बादायलायनायाव फैनो हादों बे समनिफ्राय नायबोयोबा जोंनि बैसागि खुंग्रिखौ जों मोनसे सिस्टेमजों दोंनै दोंथाम बा दोंब्रै गुबुन गुबुन बेलेग मोसानाय आरो मेथाइनि मोसानाय बे मेथाइनि मोसानायजोंसो जों बासिनाय जायो जानो हागौ बेजों लोगोसे बे मदार्नावबो एक्सट्रा जानो हागौ खिन्थु जोंनि बैसागुथार बे गंसे बैसागुखौ बियो आखा फाखा दोंब्रै दोंबासो मोसानायाव बयनिख्रुइ साबसिन जानो हानांगोन बैसागु फर्मा एखे बैसागु मेथाइ जानांगोन अरिजिनेल बैसागु होनबा जों माय बेखौ मिथिना लाग्रोनांगोन होमबा दा बेवहाय बे बैसागु मिउजिकजों दामनाय बा खननाय मोसानाया बेयो अथेन्टिक बा एबसुलुटलि राइट जायोब्लासो जों बेखौ बैसागि खुंग्रि होननानै टाइटेल होनाय जायो नङा होमबा दा खिन्थु दाखालिनिया एसे नुनायाव बेखौ बयबो होनदों ससियेल मिडियायावबो रायलायदों आरो आंबो थांनानै नुहैयाखै खिन्थु जे आङो बे क्लिपखौ नायदों बे एखेबारे माने मदार्न माबा माबि सोदेरलानानै खालामदों ना बे ओरैनो मोसाग्लांनायसोमोन नामा आरो टाइटेला दाना आगोलनियाव जानानै थांखांबायमोन नामा बेखौ बुंसोनो हायाखै आरो दा स्पटनि मानसिजों रायलायनोबो मोनाखै दाबाय बेखौ कमप्लिट आङो गोरोन्थि जादों बा माबा जादों बुंनो थांनो बेवहायनो उसुबिदा जाबाय आरोखि बिसोरनि मानसिजों माने थोंजोङै रायलायनो मोनोबा मोनसे क्लियार जागौमोन मोनसे खोथा बेनो रायखांनांगौ जुदि बेयो बैसागु खुंग्रि मोसानाय मारमोनब्ला बे जादों नामा खुंग्रि मोसानाय नोंथांमोननि बायदिब्ला बेथ' बैसागु खुंग्रि मोसानाय जायाखै होननानै बुंनांगोन जोङो जुदि बे लगायलैथोखौ लादोंब्ला खिन्थु आं दहायनो होनखांबाय बेहा मोनसे डिसिप्लिन गावहानो मोनसे केरेक्टारिस्टिक्स थाखायो बासिनायाव खिन्थु बिदि लाब्रा माब्ला मदार्न टदार्न बायदिसिना दामलानानै जानला मोनला मोसानायनि माबाजों सायख'नाय खालामब्लाथ' बे मोजां नङा बे मोजां नङा ओमफ्राय मोनसे खोथा बेयो जोंनि बर'फ्रा एसे अधर्ज बायदि माने मोसानायनि बायदि मा होनो जोंनि साना बुजिया जोंनि ट्रेडिसनेल माखासे आइटेमफोरखौ एसे माने जानला मोनला आखाइ हानानै ओरैबायदियानो जागोन खोमालै सानफ्लांनानै गावनि क्रिएटिभिटिजों माने दिन्थिग्रोलाबायनो नागिरो बेयो दा बेफोरबो भुल आरो जायफोरखौ लानानै गुबुन गुबुन हारिफ्रा गोबां समाव गोबां भुल मावो माने बिकृत खालामनानै जायनि फलाव जोङो दुलाराय बर' हारिमु आफाद जानानै बहुद माने प्रटेस्टबो होनांबाय बिसोरखौ लेंहरनानै माने पानिशमेन्ट होबाय जोङो सिखार खालामहोबाय माने
केसबो होनांबाय केस होनानै जों गासैबोखौ आथिं गुग्रुब खुलुमहोजोबनांनो हादों आरोखि दा सोरबा माबानो होन बै गुवाहाटीनि दिल्ली भिरानो होन बेबो जोंनि बागुरुम्बा बारदै सिख्लाखौ सालिख'थि औ दा बेखौ बेबायदि जोंनि मानसिनि अनगायैबो गुबुन गुबुन हारिना बेबायदिनो सान्स लानानै गुबुन माबा खालामदोंमोन आरोखि जों बेफोरखौ माने सोंखारिनानै बा बहुत प्रटेस्ट खालामनानै प्रतिबाद खालामनानै बिथांमोना निजे जों जा माने कमप्रमाइज जानांदों बा सिखार लानानै खेमा बिजोबनांदों आरोखि दा बेफोरबायदि जायो गेजेर मानो बिदि जालाङो भुलखौ मावो खिन्थु दस्रायाव जों मावनायखौ फाजाया खिन्थु ट्रेडिसनेल जाय जोंनि जाथिखौ बियो सिक्रिटि होयो बेखौ जोङो जथ्न' भाबै लाखिथारनांगौ दरखार जुदि जों बेखौ फिउजन खालामनानै जोंनि मुस्रिखौनो एक्जिस्टेन्सखौ जोङो गैया जुदि खालामफ्लाङोब्ला नागिरनानै सोर मोनफैगोन नोंसिनि बागुरुम्बा बोरैमोन माथो दानाथ' ओरैसो जालांजोब्बाय ओरैसो जाबाय होननानै नोंसोर बबेखौ देखायनो गैला अयबासो गैला गोमालांसै मा थाबावनो बे ओंखायनो बे एक्जिस्टेन्सखौ थिग लाखिनानै फर्मखौ जों थिग दोनथारनांगोन जाय जाथिनि जोंनि दोरोङारि जे मोसानाय बे हारिमुनि जोंनि सुबुं मोसानाय बा देंखो बेखौ जों थिग लाखिलांथारनांगोन थैजासे नङाबा जोंनि माने जाथिनि सिनायथिया गोमालांगोन बे मोनसे जाय बेखौनो जों हारिनि आयेनानो साननांगोन थुनलाइजों लोगोसे बियो हारिमु निस्सय जेराव जों नायोब्ला जातिखौ सिनायनो हायो बेनोथ' आयेनानो होमबा आरो बे आयनाखौ जों मोजां नुहोनो थाखाय आयनायाव मोजां मोदान होनो थाखाय जों बेखौ थिग लाखिनाया जोंनि थाखाय अत्यन्त दरखारि नंखाय बयहाबो दायित्व दङ आरो दा बेफोरबायदि खालामदोंबा बे दुखुनांथाव जादों एसे सानलाय हलाय गोरों गोराफोराव साननानै एसे बैसागि खुंग्रिखौ एक्सुवेलि माबोरै खुंमारो आरो खुंनो गोनां दं बेखौ एसे सानलायोबा मोजां जायो गाव हारसिं सानग्रोनानै जानला मोनला माने ससियेल मिडिया दानि ससियेल मिडिया ओरैबायदि स्ट्रं ना एक सेकेन्डआवनो सारा वर्ल्ड मिथियो मा मोनसे भुल जाबाथाय सारा माबा जाबाय आरो बेनि एन्सारखौ नों होथ्र'नो हानाय नङा देनांहाय नोंहा मा अस्तित्वमोन बे गोमालांखागोन ग्लबेलाइजेसना ओरैबायदि स्मार्ट आरो बेनि फात्ताखौ मोना जानाय फारफ्रोमनिफ्राय जोंखौ मन'गासिनो दं दा बेखायनो जों गाबथारोब्ला साफ्रोमबो माने दांग्राम गोसो जाब्लानो जानला मोनला बुंनो जानला मोनला मावनो जानला मोनला जोंनि जाथिनि माबाखौ धंस' खालामबा एकदम दा जाथिनि माखासे महर मुस्रिफ्रा एक्जिस्टेन्स गैयै जालांब्ला अस्तित्व गैयै जालांब्ला मोनसे नेमखान्थि गैयै जाहैगोन नंगौ बे समावहा जों साननैसो सिगां उदालगुरि जिल्लानि रौता हालामाव मोनसे बैसागो हाबाफारि खुंदोंमोन बे जोबोद जों बाख्नायनांगोन मानो होनबा बर'नि हारिमुखौ दिन्थिनो थाखाय जों बेफोरबायदि लाखानांगोन नङा होमबा नाथाय बिनि गेजेरावनो जोंहा माखासे गोदोनिफ्राय सोलिबोनाय गासैबो नुबोखादों जे बैसागु खुंग्रि मोसानाया माबायदि नाथाय बेयावहा माखासे नेमखान्थिखौ जों मानिनाय नुवाखै आरो बिथाङाबो फोरमायदों जोंहा आफादगिरि मिरु हारिमु आफादनि आफादगिरि बिथाङाबो फोरमायदों जुदि बियो थारैनो बैसागु खुंग्रि मोसानाय बादायदोंब्ला बेवहा नेमखान्थिया जायाखै गोबां जोंहा नेमखान्थि दंखायो बर' हारिनि हारिमुनि थाखाय आलादा जोंहा मोनफ्रोमबो दामनाय देनायानो जा जोंहा मोनसे नेमखान्थि दंखायो नङा होमबा आलादा फर्म जुदि बे आलादा नेमखान्थिखौ जुदि सोलायनो सानदोंबा बेखौ जोंनिफ्रायनो बिथांमोनखौ जों सोंखारिनांगोन नङाब्ला जोंनि बे माखासे माबाफोरा गोमालांगोन नङा होमबा नेमखान्थिफ्रा दा जियानो जाया मानो फैबाय थानाय समाव जों बेबायदि जाया होननानै जोंबो आसा खालामो आচ্ছা बे बेलायाव आं फंसे बुंनो नामा निश्चय बुंजागोन आरो बे बेलायाव आं इन्टारफेयार खालामदों मोनसे जोंनिनो मोनसे भुल दङ बेवहाय जों दासिमबो नैबे ट्रेडिसनेल वर्कशपआव बा एकाडेमिक कारिकुलामनि खामानि मावनानै नैबेहाय मोनसे हाबनो हायै मोनसे अबस्था जानानै दं दे बे जोंनि बयनिफ्राय देरसिन हारिमु फोरबो जे बैसागु बै बैसागु जों दासिमबो वर्कशप खालामनानै मोनसे इउनिफर्म खालामनो हायाखै बेखौ जों दुलाराय बर' हारिमु आफाद बर' फरायसा आफाद साहित्य सभाखौ लाफानानै जोङो माने ओरैबायदि खालामनो दरखार दङ जेखौ माने बर' बैसागु होनबाथ' बैसागुआ जोंना एखेबारे अपेन नङा होमबा गोसानाय खिन्थु बे जाबाय गामियाव सोलिबाय जेब्ला स्टेजाव फैनाय लोगो लोगो बिनि सिस्टेमाथ' अन्तत' नायथावथाव जानांगोन नङाबा है मा बैसागु होननानै दस्राफ्रा खारगोनसो नङा होमबा नोंखायनो बैसागुआव स्टेजाव फैबाय आरो कम्पिटिसन जाहैबाय एसे सोदांनायाथ' फैथारनांगोन साबसिननिफ्राय साबसिन जानांगोन होमबा बै बैसागु फर्मखौनो गामियाव मोसानाय खननायखौनो जोङो स्टेजाव जेब्ला लाबोबाय बिनि गासैबो माने कस्टिउम इन्सट्रुमेन्ट मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट बेनिफ्राय खननाय देंखोफोरखौ थिग लाखिनानै बेखौ माबोरै माखौ लाफानानै जे प्रेजेन्ट खालामोब्ला बियो समायनासिन जायो बेखौ जों मोनसे माबायाव दोननो हायो आरो मा बेखौ जों बोरै खालामनो हायो
ग्रुपनि ग्रुप खालामनो हायो डुएटनि डुएट खालामनो हायो बेनिफ्राय सिंगेलनिखौ सिंगेल खालामनो हायो मोनसे कस्टिउमखौ जों थिक खालामनानै लानो हायो ओमफ्राय मा अर्नामेन्ट्सखौ जों लगायनो हायो बोथोरजों मिथिंगाजों खाब जाहोनानै बे जिनिसखौ जों साजायनानै मोनसे माबायाव बाइन्डिंआव दोननो हायो आरो मा बे दाजाथों जे बै बैसागु जोंनि प्रि बैसागुखौ आगार होनाय बे नङा खिन्थु कम्पिटिसननि बेलायाव निड्सखौ बुजिनानै जों बेखौ एसे साजायनायसो जादों खिन्थु मोनसेबो महरा गोमोरनाय नङा जे खिन्थु बाहाय नायनो मोजांनि थाखायल' जों एसे साजायनांगौ आरोखि आरो बे साजायनाया मोनसे फर्माव थायोबा मोजां जे ओरै ग्रुपनि बेलायाव ओरै जानांगौ ओमफ्राय सानैनि बेलायाव ओरै जानांगौ आरो सासेनि बेलायाव ओरै दा बेखौ जों ओरै सानदोंमोन सानबाबो हायाखै माने मोनसे मास मोनसेयाथ' बैसागुआव थाखायो नङा होमबा दा मास मोनसेनि गेजेराव आंनि साननाय आरोखि बे आंनि एगजिकिउटिभ मिटिङाव बोसोरब्रैनि बोसोरबानि आगोल बुंबोगासिनो दं खिन्थु हाबाखै जे बेखौ फरायसा आफादखौ जयैनो जों मोनदों कम्बाइनाव लाफानानै आन्चलिक लेभेलावहाय फार्स्ट सप्तायाव बैसागनि 1 थारिखनिफ्राय 7 दिननि गेजेराव माने गासिबो आन्चलिक लेभेलाव गामिफोरखौ लानानै कम्पिटिसना जानांगौ माने बेस्ट फार्स्ट सेकेन्ड थार्डखौ बासिबाय नङा होमबा दा आन्चलिक लेभेलाव बे जाबाय बेखौ लानानै बे आन्चलिकफोरनि बेस्टखौ लानानै डिस्ट्रिक्टआव बादायनाय जानांगौ आरो बे डिस्ट्रिक्टनि बेस्ट 3खौ लानानै सेन्ट्रेलाव जों दारायनाय नांगौ बेबायदि जुदि कम्पिटिसन लांनानै बेस्ट अफ द बेस्ट बेनि सायाव जोङो पिलार लानांगौ मानि थाखाय बे बबे कर्नारनिफ्राय माने देरहाबोनानै बोरै साबसिन जाफैखो बा साबसिन मोनखो बेखौनो जों पिलार बा मोनसे माबा लानानै लानानै माइलस्टोन हिसाबै जों लाथ'नानै बिनि सायाव जोङो मा दादेरोबा बबेखौ गिभ एन्ड टेक खालामोबा बबेखौ साजायदेरोबा बबेखौ एसे मिनिमाइज खालामोबा साबसिन नुगोन बेखौ लानानै जों वार्कशप खालामलांनानै इजि जेबो दाना बै पिलारखौ लानानै जोङो सुदु अस्टादफोरखौल' लाबा जानाय नङा जोंनि गोरों गोरा एक्सपार्ट माने बैसोगोराफोर गोदोनिफ्राय जायबो नुदों आरो दानि दिननि एक्सपार्ट बेखौ जों ज' लानानै इउनाइटेडलि कनसेनसासलि ओरैयानो जाथोंसै होननाय जाब्लानो बेखौ जाबाय बे रोखोमखौ जों लाथारनांगौ आरो बे दिनै नङा गाबोन समफोर डे आफ्टर टुमर' अन दि आदार डे बे एकदम जाथारनांगौ आरोखि नंगौ बे समाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिनो मोनबाय जोंहा मोनसे हारिमु जानोब्ला एबा बर' हारिनि गोदोनिफ्राय जाबायदि नेमखान्थि जों बेखौ फोथांना लाखिनांगोन बयबो दा बेबायदिनो जोंहा माखासे बैसागो होनना बुङोब्ला बैसागो बुङोब्ला जोंहा बे मोनसे हारिमुनिनो नङा होमबा मोनफ्रोमबो हारिनि गावबा गाव हारिमुनि फोरबो दिन्थिफुंनाय नङा होमबा देरसिन बर'नि हारिमु नंगौ दा बेबायदियावहा माखासे दा स्टेज माबायाव फैयो जा हमना ला रौतायानो जा उदालगुरियानो जा क'क्राझारानो जा मोनसे टाउन लेभेल स्टेज लेभेलाव जुदि हाबाफारि खुङोब्ला बैबायदियावहा नाथाय माखासे गासैयावबो नङा नाथाय मोनफा मोननैयाव जे हारिमुनि माखासे सोद्रोमाखौ माने हांख्रायनाय जाया बेयाव जुदि जों बै हारिमुनि माखासे जास थानांगौब्ला मोनसे हारिमुजों सोमोन्दो थानाय जानांगोन बै जार्सआ नङा होमबा दा नाथाय बेफोरबायदि हारिमु हाबाफारि लानायाव माखासे समाव जों हारिमु आफादनि सोद्रोमाफोरखौ लिंनायखौ नुनो मोननाय जाया दा बिनि बेलायाव मा बुङो दा नोंथां बेथ' एसे भुलानो जागोन दा बेथ' वेल कनसार्न जाबाय नङा बड'लेण्ड बर' हारिमु आफादा दा हारिमु बिथिङाव जे बादायलायनाय बा हाबाफारि उत्सब फालिदों बे हारिमुखौ फोनांजोबनो हायाबाथ' बेथ' भुलानो जाखागोन नङा होमबा आरो हारिमु आफादनि मानसिखौलाय मानोथो नेग्लेक्ट खालामनांगौथ' दं आरो ज' लाफानो मावनायावलाय माथो भुल थानो बिदिथ' जानाङा नङा होमबा बर' जाथिनि मोनसे हारि कालचारखौ जोङो एक्सप'ज खालामनोबा बे एक्सप'जाराव बयबो इउनाइटेड जानायासो बयनिख्रुइ दरखार दं नङा होमबा बयबो आंगो साननांगोन आरो नोंबो गावखौ आंगो सानाबा आंबो नोंखौ बोरै आंगो सानना आरो माने इफ आइ लाभ इउ इउ उइल लाभ मी ना माने लाभ टु बि लाभेड बे जिनिसाव जुदि जोङो माबा स्ट्रं नङा कनसार्न नङा बा कनसियास नङा बेफोरबायदि नेग्लिजेन्स थालायनाया जोंनि जाथिनि थाखाय बिराद माने एसे उसुबिदा आरोखि दा जिखि खुङा हारिमु आयदा खुङोबा हारिमुवा मोनफ्रोमबो जिल्लायाव दंसै जिहेतु फोनांजाबनाया अत्यन्त दरखारि लाफानांगौ लाफानानै रायलायनायनि गेजेरजों जानांगौ जेरावहा मिरुनिफ्राय जिल्लानिफ्राय ओनसोल जिल्ला जाबा जिल्ला दरखार जायोबा मिरुखौ लाफानानै बा जिल्लानिखौ लाफानानै बे जाथारनांगौ आरो बिनि सारा जायोबा बिसृंखला बांसिन फैयो आरो निश्चय नंगौ बे समाव जों मिन्थिबाय जे माखासे जोंहा गोबां जोंनि बर'नि गेजेराव दायो गोबां बेबायदिनो हारिमुखौ लानानै मावबादा खुंनाय दं दा बेफोराव जोंनि हारिमुनि सोद्रोमाफोरा थाथारनांगौ होननानै जोंनिफ्रायबो जों सानो नंगौ दा फैबाय थानाय समाव जों
आसा खालामो बेबायदि अनसायलांगोन दा फैयै फैयै जों आरोबाव जों माखासे खोब खम समनि गेजेरावनो जों बेखिनिखौ फोजोबसिगोन बेनो जाहैबाय जोंनि बर' हारिमुनि माखासे हाबाफारिफ्रा खोब दुरबल नुना मोनो माने गुबुन हारिफोरनिया जेरैबायदि फुरा स्टेन्डार्ड मोनसे स्टेज मोनसे लाइट डेक'रेसनफ्रा बिराद मोजां जायो नाथाय जोंनि बर'नि माखासे हाबाफारि बेफोरबायदि हारिमुफोरनि हाबाफारिफोरखौ माने लांदां फांदां बिराद माने दुरबल नुना मोनो बे मानि थाखाय माने जेनेबा बेफोरथ' स्ट्रं जानांगौ होनोब्ला फार्स्टआव फैबाय था रांखावरि नङा निश्चय रांखावरिया जुदि माने you should cut your cloth according to your cost नङा होमबा थाखा फैसा जेसेबां दं बेखौ नायनानैसो नों मेनेजमेन्टआ जानांगौ जाहैबाय नालाय जुदि थाखाया अजस्र माने जेरै नांगौ बिदि मोनाब्ला बेथ' दुरबलानो जाखागोन आं गेजेराव बारस'ना सोंबावनोसै बिनि गेजेराव आं सोना होबावनि बे कुइसनखौ जोंनि गेजेराव दा गोरोबथाया बिएससि जाखांबाय बिटिसि जाखांबाय दा बिटिआर जाबाय दा दिनैसिमहालागै सरकारनिफ्राय बेफोरबायदि बर'नि माखासे हारिमुनि मावबादाफोरावहा माने नांगौ बायदि अनसुंथाइ मोनबोआखै नामा बा नांगौ बायदि बिथांमोना नोजोर होबोआखै नामा बे इन्टारेस्टिं कुइसन बिएससियावथ' जेनेबा बे समाव जेबोआनो गैथ'आ मावनाय थानाय एक्टिभिटिसआनो निलखामोन नङा होमबा बांद्राय माबाखाय बयनिबो माबायाव फकास जाखायाखै दा बिटिसि जादोंमोन बिटिसिनि समावहाय बिटिसिनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा बुजिनो माबानो बहुद सम लादों बिनि गेजेराव एसे एनै दुलाराय बर' हारिमाफोरखौ सहाय खालामबोदों खिन्थु उननिफ्राय उनाव एसे बांसिननिफ्राय बांसिन माने सहाय खालामनानै बुजिनाया एसे साबसिननिफ्राय साबसिन फैलांदोंमोन आरोखि जेरैहाय कनफारेन्सफ्राव 2 लाख 1.5 लाख बिदि हरनानै माखासे प्रजेक्टफ्राव बेबायदिनो जेरै नांगौ बिदि फिसा हरबाय थानाय बेनिफ्राय मा होनो बे जोंनि अफिसनि मावख' हायाव मावख' लुनायनि बेनि मोनसे प्रजेक्टखौबो मोनसे खोथा होदोंमोन फाइनाल दा गभर्नमेन्टआ थांबाय नालाय बिटिसिनि समावनि खोथाखौ बुंदों दा फैयै बिथां बिटिसिनिफ्रायबो जोङो थोजासे नांगौ समावहाय जेरैबायदि नांगौ बेखौ मोनाखैमोन खिन्थु उननि बेलायाव एसे मोनबोदों लेखा लास्ट दिहुननायनि माबाखौ जों मोनदों आरोखि मोनाखै होनद्रायनो हाया ओमफ्राय दा नैबेनि माबायावबो बिटिआरनि बेलायावबो फैबाय बोसोरनैयानो फ्राय बिसिना स्टाडि खालामनायावनो थांबाय दुलाराय बर' हारिमाफोरखौ इसेबां इम्परटेन्सआनो होआखै सैथो बाथ्रा बुंनायावथ' गोरोन्थि थाथावा दा जातीय संगठना बोरै थांगोन जुदि जातीय संगठनखौ नांगौ होननानै बुङोब्ला बिसोरनोबो मावनो हानाय अधिकारखौनो जातीय संगठननि मावग्राफ्रा फैसा लानानै मावा गावनि उदैनि गावनि खामानिखौ गारनानै जाथिनि जथखेंसि माबा मोनसे खामानि जाथों होननानै बियो गोरबोजों एरै बजबनानै गावनि जानाय लोंनाय खामानि सम बेखौ गारजोबनानै मावनो गोनां जायो दा बे बेलायाव बेसेबां जाथिनि थाखाय माने बबे बिथिङाव मा जादों बेखौ नोजोर होनांगौ अत्यन्त दरखारि दा बेवहाय लेहेम जाबोदों जोंनाबो बिटिसिनि दैदेनगिरि बा मानगोनां चिफनिफ्राय उननि बेलायाव उनफ्राव खिन्थु एसे दा एसे लैखो खालामनायखौ नुदों आं लुबैदोंमोन बोसोरसे थांनायनि उनावहाय जिहेतु जोंनि जातीय संगठनफ्रा मा सुबिदा दं दा प्रग्रेसिभ लेटेस्ट बा एट प्रेजेन्ट बबेया मा खामानि सोलिगासिनो दं बेखौ बुजिनानै लानाया अत्यन्त दरखारिमोन जे बबे संगठनाव मा जिनिसा अत्यन्त दरखारि बेखौ प्रायरिटि होलायनानै खामानि मावनांगौ आरो बेखौ संगठनजों डाइरेक्टलि नेगसियेट खालामलायनानै खुला मेला रायलायनायनि गेजेरजों आधा घन्टा बा 15-20 मिनिटनि गेजेरजों बुजिलायनानै माने खामानि मावोब्ला बिराद मोजां जागौमोन आरोखि दा जोङो दिनैथ' बोसोरथाम बारलांबाय बेबायदि मोगा मोगिजों माने मोजां जिरायनानै रायलाय मोननायानो माने दिनैसिम बिटिआर सरकारा थामहिनबा जों डाइरेक्ट बुंनांगोन जे प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा दिनैसिम 3 बोसोरनि गेजेराव हारिमुखौ लानानै जेबो सावरायनाय जाथ'वाखै माने थोंजों बेबायदि माने एजेन्डा लानानै जों सावरायनो मोनाखै जास्ट नैबेहाय वार्कशप जादों ओरै जानो थांगासिनो दं गतिके बेवहाय माबा होनो रांखावरि एसिस्टेन्ट नांगौ दिनै दा बेवहाय नांहोनाखै माने हरदों 2-3सो माबायाव बेलायाव खिन्थु बिदिजोंथ' जायाना जोंनाव माखासे रांखावरिजोंल' जों मदद होबा जाया नङा होमबा सरकारनि माखासे नाजानाया आलादा एनकारेजबो थानांगोन थुलांनांगौ गावनि बे डाइरेक्सन थानांगोन दा बेबायदि हिसाबै बबे जिनिसा प्रायरिटि मोनथावथाव बेखौ गावनो निजे बुजिनानै प्रायरिटि होनानै खामानि मावोबा बे बिराद मोजां जायो आरोमा दा जों थरखनात बेनो थांबाथ' बे जों बेबायदि टाइमबो मोना आरो जातीय संगठनखौ माने एसे टाइम होनानै
माब्लाबा रायलायनायनि गेजेरजों ओरै नांगौ ओरै खामानि मावनांगौ ओरै बेखौ बुजिनानै लायोबा मोजां आरो गावहाबो रायलायनायावहाय गावहाबो मोनसे खराग मोनो जे ओरै जे जागासिनो दं बे मोनसे चर्स जायो गावनिबो दा बे नंगौ नङा नांगौ नाङा बेखौबो गावबो बुजियो दा जों बे चेयार बा बेखौ मोनोब्ला जोंनावबो गोजोननाय फैयो दा मावग्राफ्रा एनकारेज मोनो दा मोनसे प्रजेक्ट लाबाय बे प्रजेक्टआ लोगो हमनो थांनायजोंनो सेवनानै थांफिनबाय होमबा मा जागोन बिदिथ' जाया मोनसे माने सिस्टेमेटिक प्लेनिंनि माने प्रजेक्ट बे प्रजेक्टआ वान आफ्टार एनादार जाहाथे खुंजायो बेफोरबायदि माबा स्टाइलाव खामानि मावजानो आं खावलायनो लुबैयो आरोखि नंगौ बेनि गेजेराव आरोबाव आं मोनसे कुइसन खालामबावनि बेनो जाहैबाय जेनेबा दिनैनि समाव एसामिसफोरा बुंनांगोन जोंनि आसामाव नङा होमबा बिहु मोसानायखौ लानानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामबाय गासै 11,000 थामहिनबा 11,000 मोसाखावरिफोरखौ लाना बिथांमोना मोनसे गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामबाय नङा होमबा दा बेखौ नुनाय लोगो लोगोनो एबा बेबायदि खालामनाय लोगो आसाम सरकार खालामनाय लोगो लोगोनो दिनै बिटिआर सरकार एबा थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दा मिडियानि गेजेरजों बुंदों जे बिथांमोनाबो जोंनि बर'नि गेजेरावबो बर'नि हारिमुखौ लानानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होनना बुंदों दा बेबायदि बुंनायनि उनाव जुदि आजि दान मोनसे बारलायलांबाय दा बिथाङा माबायदिहाय बे बाथ्राखौ बुंदों बिदिबा जुदि हारिमु आफादजों दिनैसिमबो जुदि बे बाथ्राखौ सावरायाखैबा एबा हारिमु आफादजों मोनसेबो दिनैसिम जुदि सावरायनायानो जायाखैबा बिथाङा खालि बुंनायल'सो जाहैगोन होनना जों साननांगोन नङा होमबा दा बेबायदि नोंथांबो जुदि दिनैसिमबो जुदि सावरायाखैब्ला माब्ला जों बर'नि हारिमुखौ लानानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामगोन दा बेनि सायाव मा बुंगोन बाथ्राया बेबो माबाखौ रांखावरिखौ होद्रायाखैना आं मोनसे जिनिसखौ दाखालि जोंनि बे मोनसे सेरजा दामनायनि डिस्ट्रिक्ट कमिटिया खुंनायावहाय बिथाङा 1 कौटिनि मोनसे फाउन्डेसननि थाखाय न' लुफुंनायनि जासिलांदों आरोखि बे खोथाया बे मोजां मोनसे मेसेज आरो बेखौ जों अलरेडि माने मोनसे कनस्ट्राक्सन साब कमिटि दानानै होबाय बिदिनो जाबाय थादों आरोखि खिन्थु 1 कौटिथ' जेबो दा स्टेप बाय स्टेप माबा लांदों जेनेबा 5 कौटि 6 कौटिनि प्रजेक्ट मोनसे जागोन बियो दा बेखौ गाव माने पर्यायक्रमै होलांगोन बेखौ आं सिन्था खालामदों आरोखि जाय हक बिथाङा दि बावैसो आसामनि गिबि मन्त्रिमान गोनां हिमन्त बिश्व शर्माया जेरैहाय 11,000नि बिहु मोसानाय वर्ल्ड रेकर्ड खालामबाय दा बेजों लोगोसे जोंहा दाखालि बावैसो जानानै थांनाय मा होनो नलेज फेस्टिभेल जि जादोंमोन इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बेवहाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफआ प्रमद बर'आ बुंदों जे बे मोनसे बिश्व रेकर्डनि थाखाय प्लेनिंआ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिमोन अन्तत जोंसो रायज्लायग्रोदोंमोन बा समब्रा रायज्लायदों दा बे गेजेराव माने चिफ मिनिस्टारा बुंदों जाहैबाय जे एबाराव जोंनि बिहुआनो फार्स्ट प्रायरिटि मोनग्रोथोंसै नेक्स्टआव जोबनाय लोगो लोगो जोङो बर'आव बागुरुम्बाखौ लानाय जाथों होननानै बुंबाय जोंना बिटिआर चिफआ मानिबाय होननानै दे होमब्लालाय जों उनाव लानोसै होननानै बे जिनिसखौ दोनदों बाहाय बिसिना 11,000 जादों 11,000 जायगायाव जों नांगौ 15,000 20,000नि जों मोसानाय प्लेनिं वेलकाम मस्ट वेलकाम जुदि बेखौ लादोंबा थिगैनो दं आरो बेखौ हिमन्त बिश्व शर्माया गावनि खुगाजों जेब्ला माबायाव निउसाव होबाय ससियेल मिडियायाव लोगो लोगो जोङो जोंनि माबाया नर्थ इस्टनि इलेक्ट्रनिक मिडिया जों जायख्लं बसुमतारी बिथाङा जोंखौ नागिरनानै मोनसे जायगायावहाय माबा मेसेज होनो खावलायदों आरोखि खावलायनायलाय बुंबाय जोङो बेबायदि जुदि शिबा स्वयं बुंदोंब्ला अत्यन्त दरखारि जोङो बिराद गोजोननायजों वेलकाम खालामो जाथों खिन्थु जाहाथे जोंनि माबाया माने बर'नि मोसाग्राफ्रा बा बागुरुम्बाया अयन महर लाया बा मोसानायाव जाहाथे खिलिमिलि जाया बागुरुम्बाया खुनु जाहाथे मैला नाङा बे जिनिसखौ एसे रैखा खालामनानै जाहाथे खालामनो हायो बेखौ नोजोर खालामनांगोन हागोन 15,000 मोसाहोनो निस्सय हागोन जोंहा खारन अस्ट्रा एभेलेबेलसो नालाय दिनैनि समाव बर'नि गेजेराव 15,000 एबा 10,000 ओंखारगोन ना मोसाखावरि जथेस्थ' ओंखारगोन 15,000खौ ओंखारगोन खिन्थु बिराद खस्थ' नांगोन आरोखि 15-20,000 बिथाङा बुंदों आसाम सरकारा 100 कौटि बाहायनानै वर्ल्ड रेकर्ड खालामबाय बिथाङा बुंदों 10 कौटियावनो खालामगोन होनना बुंदों बेसेबां माने बे बाथ्राया 10 कौटि यस 10 कौटिजों हागोन ना हाया बे फाइनान्सियेल मेटाराव आङो बांद्राय गास'हैला बेसेबां माबायदि गावसोर मा होनो नागिरदों इन्डिभिजुवेलि फारफ्रोम 11,000 पार हेड बेसेबां खोख्लैनानै बेसेबां खालामहैनो बिनिबो खोथा थाबाय नङा होमबा सासेयाव 15,000 हैना 20,000 हैना 10,000 मेकआप खालामो बेजों खोथा थाबाय नङा होमबा गतिके 15,000खौ जोङो गोरलैयैनो खालामनो हागोन 20,000आव खस्थ' मोनगोन एसे थेवबो हागोन आरोखि खिन्थु बिराद माने खस्थ'नि खामानिखा बे मेनेज खालामनांगौआ डिस्ट्रिक्ट वाइसआव खिन्थु जोंहा हस्टार एभेलेबल थानायखाय
जोङो बागुरुम्बाखौ इजिलि मेकआप खालामनो हागोन बे आरो दा बे जुदि जायोब्ला डिउ माने कनसार्टआव जायोब्ला साबसिन जागोन समायनासिन जागोन बयनिबो माने सहजुगिता माने मा होनो हेफाजाब जुदि लुबैलायनानै खालामलायोबा माने कनसेनसास मोनसे डिसिसनाव फैलायनानै बेखौ खालामब्ला मोजां जागोन बायदि सानो आरोखि दिनैसिम माने बे बागुरुम्बाखौ लानानै जेनै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय बुंदोंमोन बिनि उनाव नोंथांमोनजों ओरैनो सावरायनाय जायाखै साबजेक्ट हिसाबै दासिमबो फर्मेलिटिबो रायलायाखै चिफ सारा जायो मिटिं फोसावनांगौ फोसावदोंल' आरोखि प्रमद बर' बिथाङा फोसावदों गोबां समाव जायगा जायगा फोसावदों बेथ' जाखागोनखौ आं सिन्था खालामदों दिनै नङा गाबोन नङा समफोर जाथों आरो जानायाबो दरखार दं गिनिस वर्ल्ड रेकर्डआथ' मामुलि नङा बेहाबो गावहाबो नाम थागोन आरो हिमन्त बिश्वआ आसामावबो नाम थागोन अब्ला जोंहाबो मोनसे रोदा सुनानै थागोन गुबुन गुबुन जाथिनि गेजेरावहाय बा ट्राइबेल माहारिनि गेजेराव बर'आ एसामिसनि आसामनि असमियाफोरनि नेक्स्टआव जे मोनसे प्रायरिटि मोनदों बे गोजोनथाव आरोखि बेखौ जोङोथ' एभयड खालामनो हाया दा मोनसे जिनिसा बे गुबुन गुबुनखौ जाहाथे लादेरनाङोबा दाखालि अबयस्से जेरैबायदि सानदों बे जायाखिसै जों सानदोंमोना जोंनिया बिसोरनाव बहुद हाबदेरहैनांगोन नामा दा जोंनिया बे एसामिस माने बिहु मोसानायाव जोंनिखौ लाफानांगोन नामा बिरादनो नंदोंमोन खिन्थु लाफानाङाखिसै सासे सानैनि अनगायै बारा लाफानाङाखिसै जुदि लाफानाङोमोनब्ला बेनि रेकर्डआथ' इन्डिभिजुवेल रेकर्ड माबा जायोना रेकर्ड जायो नङा होमबा वर्ल्ड रेकर्ड नालाय बियो गिनिस रेकर्ड थागोन नालाय सासे मानसिनाव जे आधार कार्ड थागोन जे पेन कार्ड थागोन बेहाय मोनसे थुबानो मोनो खिन्थु एसामिसाव बिहु मोसाखांनानै बर'नि बागुरुम्बा मोसाबावनोसां होननायाथ' टेकनिकेल बिराद उसुबिदा जानोसै नोंथ' मोसाखांबाय बोरै हाबावनो होनलाय नोंना बेयाव रेकर्ड जाखांबाय बेबायदि एभयडेड जागौमोन आरो मा दा बे जायाखिसै भाग्यबान जों दा मोसानायाव जों प्रब्लेम गैला आरो बर'निफ्रायनो जों बहुद माबा खालामनो हागोन आरो निश्चय नंगौ बे समावहा दाखालि बयसो आसाम एबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव बिहु मोसानाया आसामिसफोरनि बिहु मोसानाया गिनिस वर्ल्ड रेकर्ड जानानै थांबाय बेखौ लानानै जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो मानगोनां बिथां प्रमद बर' बिथाङाबो जोंनि बागुरुम्बा मोसानायखौ लानानै फैबाय थानायाव वर्ल्ड रेकर्ड खालामगोननि बाथ्रा बुंबाय आरो बिथां जोंनि हारिमु आफादाबो जोंनि बर'नि हारिमु आफादाबो खोब फोथायनाय दङ बिथाङा जोंनि बे खौरांनि गेजेरजों बिथाङा फोरमायखादों दा जों बिथांजों दिनैनि समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव जों बिथां बर' हारिनि हारिमु आफादनि आफादगिरि बिथांजों जों गोबां बाथ्रा सावरायबाय लोगोसे जोंनि बे सावरायनाय हाबाफारिया दिनै जोबनायनि लामायावबो फैबाय दा बेखिनियाव जोबथायाव 1 मिनिट एबा 2 मिनिटनि गेजेरावनो नोंथांखौ जोंनि बर' हारिमुखौ फोथांना लाखिनोब्ला जों साफ्रोमबो माबायदि सांग्रांथि जानांगोन माबायदि मदद होलायनांगोन खोब खम समनि थाखाय फोरमायनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय दा नोंथां बसुमतारिया बुंनाय बायदि सांग्रांआ अट'मेटिक जानांगोन जे हारिमुखौ जोंनो नांगौ थुनलाइ आरो हारिमु गैयाबा बर' हारिया थांनानै थानाय नङा आरो बेखौ जोङो माने बिनि एक्जिस्टेन्सखौ रैखा खालामनानै जों खालामनांगोन दस्राबा माब्लाबा खारनावहाय बबेबा परिबेसाव बबेबा सिटुएसनाव बबेबा अकेजनाव माब्लाबा माने फिउजन देखायनानै माबा देखायनो गोनां जानाया बे आलादा खोथा खिन्थु जोंहा ट्रेडिसनेलखौ जोङो रैखा खालामनांगौ बिनि ट्रेडिसनेलि बिनि कस्टिउमा मा बिनि मिउजिकेल इन्सट्रुमेन्टखौ बाहायनाया मा बिनि लिरिक्सनि मेल'डिसआ मा बेखौ जोङो एखेबारे रैखा खालामनानै बेखौ बिदिनो दोननांगोन दा बे थानांगोन ना ओइ दानि दिनाव बै गोदोनिखौ दोनबाय थायो नामा दा ओरै खालामजोबदिनि होनब्लाथ' गैला ना होनबा गैला नागिरना मोनलाबा ओरैनो मोनसे जिनिसखौ जों सिन्था खालामनो हायो मोनसे अकेजनावहाय बयहाबो मिथिखायो ओइ नोंथांमोननिफ्राय जोंनो मोसानाय नांगौलै अननोबा उमुक थारिखआव ओरै नांगौ माखौ नांगौ बागुरुम्बा मोनसे लाना फैदो बारदै सिख्ला लाना फैदो मोननै खिन्थु 18तानि बिथोराव बे बागुरुम्बा बारदै सिख्ला मोसाग्लांनाय जादासे जादा दाहाल थुंग्रि सिबनाय बे मोनथाम मोनब्रैयानो प्रायरिटि मोनबाय थायो बयबो माने पार्टिनिफ्रायबो लांनायाव नों बरपेटानिफ्राय लां उदालगुरिनिफ्राय लां बारलांफा लां चक्र लां दिल्ली लां मोनफ्रोमबो अकेजनाव बे मोनसे मोननैखौनो प्रायरिटि मोनबाय थागोन ओमफ्राय माखासेया थालांबाय थायोना 18तानि गेजेराव बहुद मोसानाया थालांबाय थायो इस्कुलाव दा जोंहाबो बेवहाय माखासे फोसाबनाया जोबाखै नङा जोबाखै नालाय बाहाय माखासे माने सिनपसिसफ्रा बा सान्थौफ्रा एसे माने अथेन्टिक माने जाजोबाखै बेखौ जोङो मिलायनो हायाखै बेजों धोरोमनि दा बाथौ धोरोमाव
गुबुन गुबुन आफाद खुलिबाय नाना बिनि गेजेराव धर्मगिरिफ्रा बेलेग बेलेग लानो नागिरो ओमफ्राय ओरै माने बे मोनसे माने कन्ट्रभार्सियाव जाबाय थायो नागारि सिनपसिस बानायनायाव ओमफ्राय देंखोखौ थिग खालामनायाव बबेबा देंखो गैयै मिउजिकखौ देंखो होनो थांनायाव जों बाहाय माने अनेक वर्कशप खालामबाय बाथौ गुदि बाथौनि दैदेनगिरिफोरजों आरो जोंनि बै जानागुरुफोरखौ लानानै जोंनि एक्सपार्टफोरखौ लानानै जायफोर माने बोराय माने हारिमुआव गोदोनिफ्राय एक्सपार्ट दं बेखौ दांथला माने खनथाम खनब्रै वर्कशप खालामनायनि गेजेरजों जों बहुद हाबसोनानै नायबाय गिदिर गिदिरखौ नायनानै दा बेयाव एसे आद्रा थाबोबाय थादों आरो दा माखासेफ्रा अनेक जोबबोबाय दा बे जुदि जोबलाङोब्ला बैसोरखौबो जोङो बिराद मोजां लाबोनो हायो जारा फाग्लानि मोसानायफोरखौ जोङो लाबोनो हायो बिनिफ्राय दाउ थै लोंनायफोरनि बेफोरबो बिराद मोजां आरो ओमफ्राय सिख्रि सिख्ला मोसानाय बिनिफ्राय नाव जावनाय मोसानाय बेफोरबो बिराद मोजां बेफोर फैथारानो मोगथाङाव बेफोरखौ बानायना मा प्रेजेन्टेसनखौ खालामोना आरो बेनिफ्राय मा होनो ओरैहाय मा होनो जारा फाग्लाखौ खालामो नामा सिख्रि सिख्ला मोसानाय बेनिफ्राय दाउ थै लोंनाय खैजिमा फनाय दङ खामाव बारखोनाय दं बेफोर बारा फैबाङा आरोखि दा जोंनि बे हल जोंनि हारिमुनि बेलायाव मोसायोब्ला मालाबा नाटक हिसाबै खेराइ हिसाबै मोसायोबासो जों मोसानो मोनो खिन्थु बै अकेजन सोरनिबायाव लांनायावथ' बिदि चान्स मोना ना बिथांमोना जा बुङो बेखौसो लांनांगोन जेखौ मोजां मोनबाय सिनायबाय बेखौसो मोसाहोगोन नालाय दा बिदिनो थालांबाय थायो आरो मा नंगौ बे समावहा जोंनि बर' हारिनि गेजेरावहा गासै मोनसे नङा मोननै नङा गासै 18तासो माने हारिमुनि मोसानाय दङ दा बेयावहा माने बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला माखासे हाबाफारियाव जायखिजाया राजखान्थि बिहोमायानो जा जाय गुबुन गुबुन हाबाफारियानो जा दा बेफोरबायदियाव मोननै मोनथामाल' सोलिबाय थायो होनना बुंदों आरो बिथांनि बुंनाय बायदिब्ला जाहाथे गासैखौबो अनसायो बर' हारिया अब्लासो जोंनि माखासे बे 18तासो हारिमु मोसानाय थानायफोरा बा थांनानै थागोन नङा बिथाङा बेखौनो फोरमायनो सानदों नंगौ बे समाव जों बिथां जगेश्वर ब्रह्म बिथांजों एबा दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म बिथांजों गोबां बाथ्रा सावरायबाय दा बिथाङा आरो गोबां बिटिआर सरकारसिमबो बिथाङा खावलायनायखौ नुनो मोनबाय आसा खालामो बिटिआर सरकारा जोंनि बे दसे सम टक्सआव जाबायदि बाथ्रा सावरायदों एबा बिथाङा जाबायदि खावलायदों बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकाराबो जाहाथे आखायाव लागोन एबा इनिसिएटिभ लागोन होनना आसा थाबाय जोबथायाव जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव नोंथाङा हारिमु आफादनि आफादगिरि महरै जोंनि बेवहाय दसे सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय खुलुमबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन